हेलौ लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। दिनैनि प्रेक्टिसआनो जाहैबाय जों खननै राउन्डआ फास्ट जागोन ओमफ्राय खनसे राउन्डआ स्ल' जागोन दे लोगोफोर। बेबायदिनो जोङो 9 बार फोथारखौ खारगोन। नायलांदो लोगोफोर जोबजासिम मोजाङै। बे फोथारा खनसे गिदिंगासेयाव 330 मिटार दं दे लोगोफोर। 330 मिटार हमनानै लायो जोङो। ओरैनोथ' 350 मिटार दङ। खनाखौ एसे गारबोनाय जायो नालाय, बेनि थाखायनो 330 मिटार हमनाय जायो दे लोगोफोर। 10 बार खारबानो 3 किल'मिटार 200 मिटार जायो दे। नोंथांमोनहा स्पिड खारनो हानो थाखाय सप्तायाव बेबायदिनो खनसे खारनांगौ दे लोगोफोर। सप्तायाव खनसे स्ल' फास्ट खारनांगौ दे। अके लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे बेल आइकनखौबो अल नटिफिकेशनाव होनानै ला। लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। जय बर' हारिनि जय हिन्द।